खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 कार्तिक 1431 मायथाइ एबा 7 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियाव दङ मेष राशि। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा जिउ राहायाव दावगागोन। सोलोंथायारि हाबायाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। न'आव आलासिफोर फैनाया जाथावना। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। मोनसे गोजोन दावबायनायनि खाबु थागोन। वृषभ राशि। मावख'आव खामानिनि नारसिननाया बांगोन। जेंनाफोरजों मोगा-मोगि जानायाव फोथायथि था। सोलोजों रां बाहाय। बेयो नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। दिनै नोंथाङा नखरारि आगजुफोर आरो इलेक्ट्रनिक आइजेंफोर बायनो हायो। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। मिथुन राशि। जिउ राहायारि जिउआव नोंथांनि मोनफुंनायफोरखौ बाख्नायनाय जागोन। गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। रां थिसननायनि थिरांथाफोरखौ सोलोजों ला। माखासे सुबुंफोरा मोनसे गोदान जायगायाव फालांगि जागायनो हायो। सावस्रिया मोजां थागोन। नोंथाङा सावस्रि गोनां आरो फिट जागोन। कर्क राशि। गारिनि सामलायनायनि थाखाय रां बाहायनो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। आयनि गोदान फुंखाफोरा नोंथांनो मुलाम्फा होगोन। गोजाम सम्पथिखौ फाननानै एबा भारायाव लाना रां मोननो हागोन। समाजारि हाबाफारिफोराव गोसो गुदुङै बाहागो लागोन। माखासे सुबुंफोरा सोमोन्दोआव जुलिनि सायाव सावरायनो हागौ। सिंह राशि। नखरारि जिउआव गोजोननि आबहावा फैगोन। नोंथाङा नखरजों सुटियाव थांनो सानथांखि लानो हायो। सानफ्रोमबो य'गा आरो ध्यान खालाम। बेयो नोंखौ सावस्रि आरो फिट लाखिगोन। आद्रा थानाय रांखौ हरफिननाय जागोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा आंगोफोरजों रंजानायजों बुंफबनाय बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। कन्या राशि। लोगोफोरा नोंथांनि रोंग'थि आरो रोंग'थिजों गोहोम खोख्लैगोन। माखासे थागिबिफोरा गोदान न' बायनो हागौ। मोनसे सावस्रिनां जिउ राहा लाखि। बेयो नोंथांनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। आय बांहोनो थाखाय गोदान खाबुफोर नागिर। दिनै न'आव सोमोन्दोखौ गोदै खालामनो नाजानाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासे थागिबिफोरा सम्पथि बायनो एबा फाननो हागौ। तुला राशि। गोजाम रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। मावख'नि हाबाफोरखौ आबुं खालामनो नाङा। गासैबो हाबाफोरखौ थि समनि गेजेराव फोजोबनो नाजा। नखरनि सोद्रोमाफोरनि सुबुरुनजों नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोबां दावगानो हागोन। समाजाव मान होनाया बांगोन। लोगोफोरजों दावबायनाया जाथावना जागोन। वृश्चिक राशि। न'आव गोजोननाय आरो गोजोन थागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। आयनि गोदान फुंखा सोरजिगोन। नोंथाङा नखरजों सुति लानो सानथांखि लानो हायो। सोलोंथायारि हाबायाव नोंथांनि दिन्थिफुंनाया जोबोद मोजां जागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिया सोलिबाय थागोन। नोंथाङा रमान्टिक जिउआव गोदान सोमोनांथाव मोनगोन। धनु राशि। जिउ राहायारि जिउआव दावगानायनि सनानि खाबुफोर थागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। धोरोमारि थावनियाव दावबायनाया जाथावना जागोन। न'आव गोजोननि आबहावा थागोन। गावनि फिटनेसआव गोसो हो। मोनसे सावस्रिनां जिउ राहा लाखि। गावनि रमान्टिक जिउखौ साबसिन खालामनो थाखाय गोदान नाजानायाव गोनो गोथो दाखालाम। मकर राशि। सोरबा खाथियाव लोगो हमनाया जाथावना। जिउ राहायाव मख'जाथाव सोलायनाय फैगोन। नोंथांनि गासैबो सिमांफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां मोजां खौरां मोनगोन। पार्टनारजों गोसोआरि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां जागोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। गुबुन हादोर दावबायनाया जाथावना जागोन। आंगोफोरजों लोगो हमलायनाया जाथावना।
रमान्टिक जिउआ जोबोद मोजां जागोन। हारसिं थागिबिफोरा क्रसनि थांखि दैखांनो हागौ। नोंथाङा मोनसे मोजां फिननाय मोननो हागोन। दिनै नोंथाङा नखर एबा जिउनि लोगोरिनिफ्राय मोनसे सारप्राइज मोननो हागोन। मीन राशि, समाजारि हाबाफारिफोराव गोसो गुदुंयै बाहागो लागोन। नोंथाङा नोंथांनि रोंग'थि आरो रोंग'थिनिफ्राय आयनि गोदान फुंखा नागिरगोन। नोंथाङा जिउ राहायारि जिउनि जेंनाफोरखौ सौसिनायाव जाफुंसार जागोन। जिउ राहायाव गोदान मोनफुंनायफोर फैगोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि मोनदांथिफोरखौ गावनि जिउ लोगोरिनो खुलायै फोरमाय।